नोगोद नुयो माथो नङा गिदिर जायो आरोना जोंनाहाय फुजाया गंगा दसहरा बर'निनोखा माने गौराङाव बानायनाय जादों आरोना बेखौहाय खिस्रि जालाबजोबनांगौ दाहाय खुनु खोथा गैया गामलाथामसो होखागोन आं दा खामानि सोलिगासिनो ओमफ्राय बै दै जिङावहाय र' देखायनो आं ओमफ्राय नै दैयावबो माने नाव बानायगासिनो दं आरो दा बेखौहाय फोजावहरगोन खोमाहाय दा फोजावहरबा देखायगोनानो ओमफ्राय नैबेहाय बालाखौ गोजौ खालामनानै फुजा होनाय जादों आरो आरो लोगोसे फुजानि नामै डनेसन होयोबाबो बेखौ मिरुनिफ्राय आजावनानै लादों गिसि संग्राफोरनिफ्राय मोनसे खावलायहरनाय साहा लोंनो लुबैजोबबायनो बयबो मन्दिर बानायग्राखौ देखायदो नै मन्दिर बानायग्राखौ बेखायनो साहाखौ थाब फुदुंनानै रानना होनांसिगौ मन्दिर बानायग्राफोरखौ मन्दिर बानायग्रा ना नों मा खालामदों बेहाय मन्दिर बानायग्रा नोंसो ओरै नै बानायगासिनो मन्दिर बानायनो नागिरनाया एसे बुंना होदो माने बिसोर नाव बानायग्रा बिथांमोन आरो मानि थाखाय बानायदों बेखौ गंगा दसहराखौ एसे आलो गोजोन देलाय होननानै फोजावहरो नालाय जोंहा ओरैनो बै खोला लैथोआव थांगोन बे दा जोबथारनाय एकदम खोला लैथो रुगुं गैया ब्रह्म गाहाय बुला ना ओरै दं आयंमोन आदैमोन दं ओरै खिसि संग्राफोर दं बिराद खामानि मावफुग्रा गोजाजोब आयंमोना गोगो मावसिजोबो बिसोर आयंमोन ओरै गोबां गोथाव संदों नै मोनहां जाबायानो नायनो हागोन जालाबजोबनांगौ नै बेखौ गोबां मावग्रा नुखायो नैबेखौ माबेलाय थांसिन नांगौ किसमिसखौ मारै जागोन किसमिसखौ मारै संनांगौ किसमिसखौ मारै संनांगौ ना दा खेबसेनो अराव मिनोसै नामा मिजायोबो बिथांमोना मिनो हागोन ओरैहाय सोर दं ओरैहाय मादै मोनजों सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' नों खिथा होनोबा नैबे बाजै मादै नैबे जोंनिसिम मोनसे फोसावनाय जिउ गोनां नुखायो मानसिखौ फुदुंखांबायनो दाल लुनायनि थाखाय मोनसे बाहार खोख्लैदों बेखौ क'क्राझार दालाइसानिया मादैमोन ओरै बाजैमोन दं नै बयबो लुना होजोबनांगौ क'क्राझार दालाइसानिया बाजैमोन दं ओरै बेखौ मिरुआव मिरुनिफ्राय बुंहरनायलाय दा जोङो बेखौ खिथाहरनाय जायो मादैमोनजों ओरै साहा लुबैना क'क्राझार दालाइसानि बाजैमोन दं ओरै आयंमोन ओरै ओमफ्राय ओरै मादैमोन
ओरै दंबावो नै मादैमोन जोब ओरै आयंमोन ओरै मादैमोन दं गोबांनो बिथांमोनजों फुजा होगिरि बिथांमोन फुजागिरि औ आरो ह दक्षिना लाखिग्रा बिथांमोन दं जिउ गोनांनो दाबो इन्ट्रेस्ट नुयो मादैखौ इन्ट्रेस्ट नुयो ओरै दं फैसा लाखिग्रा बिथांमोन ओरै फैसा लाखियो औ दक्षिना लाखिग्रा बिथांमोन जाग्राफ्रा मोजां मा होनदों आवाथि सावगोन बाहाय आवाथि सावगोन नै मुथि दैखो नागिरदों बेनो आइ गंगा देबिया होनबा दैखोसिगोन आरो मोखांखौसो बेखेवथ'नाय नङा दां अपेनटेसन जायाखै साजायबावनांगौ खनथामसो लरि गोनांगौ नामा गानहोगोन जोमहोगोन लरि गोनांगौ जि होनो बेखौ Gonga Dosohorani Dosohora Gongani Luri Dosohora Gongani 아소나우 치강는 나겠나이니 아소나우 치강는 나겠나이니 예 가난자 아마 이렇게 좀 가는 거는 뭐 नोंनासो बांसिन गोमोनदांलै जाहैथोंना जायोब्रा 아소나 보사이나이니 아소나 보사이나이니 아소나 보사이나이니 아소나 보사이나이니 우리 베베 캡tain 지킬리 खेबसेबा नै बेखौसो बांसिन खेबनांगौलै माबासो आङो जुना सावनो मा फैगोन जिवारियालाय हाला हाला संनाय जिवारिया जिवारिखौ गाखै दाहाय संसै औ जिवारियालाय नों बारसिनलायसिगोन बे दा जायनि जायगायाव सहैगोन बियो मा नाम होनदोंमोनलाय दोसोहरा दाखालि लोगो मोननाय मानसिया बारलांफारायाव
खुलुमदो आसल जा मावदों दाय मावनायनि सिमान लाजोबनाय जानायनि सिमान बोरै आं नेरसिम होलायनोसै नामा आरो खिन्थु नोंनाव जमा मा दंलांखायो मिथिबाय थलबासो सानो नागिरगोन अ गेजेर थाङाबा थांनाय नङा जानाय नङा गेजेराव थांथार एकदम गेजेराव नङाबा जाया नोंना थांबाव Kunam dulu. Kunam. एक अबेबा थांसैराय Gila gomaबाय बियो. अबहाय दे Gila. एफा गोबाव. लांफिन नालाय ना नागिरा. फैबाय आङो. Hey,